पहिला जतनो हामबाय सिनि तिप्रासा सुबालाइ ग्रुपनि जत आदं न पहिला आंके पाइप्लाइ आं हामबाय मारो सिनि फाउन्डार सर विष्णु हरि जमातिया जिनो बनि दागे मुंबाय सिनि उमसुक जरा ग्रुपनि याका सेलाइ माने बेसे दैयाखौ जों प्राय 3-4 मास हायं खना सिनि तिप्रासा सुबालाइ बदल होनाय खाजाक माने अंके ताक प्रेजेन्ट अंगै सुबा जाक दंगु 10 जनानो जों सुबा जाक दंगु अंके तिनि हंगांके जोङो थाइ हंगांके गामारि पारा हंजागु पारा पिएस हंगांके आरके पुरबे खबजा विधानसभा हंगांके मातारबारि विधानसभा खबजा जोङो माफाइगु अंके बेलाय जों सिनि बुखुजु प्रियालि जमातियानि नुखुंनो सिगां भिडिअ दं माने बिसय तैजाव जों बायथां साक बायथां फाइनाय जों अर नग नुखाय माने तै बुखा माने तां सासिनाय सास जोंनि याम हाय कन्डिशनखौ नुखायला हा बेलाय खा खामजांनाय बो आसि दोनां स्ट्रंनि मा होनो पाइपलाइन हामबाय मारो बो बुसाक नै तैनाय और तिकन सामु खुंनो जालाबो हेने मो दानजे तैजलै दं माने आसिके बने सपि गनां हिमा हो प्राउड फिल खायो हंके बननो जत तसिनि और तिप्रासा सुबालाइ बदल संनो पाइपलाइन हामबाय मारो नरकनि होयते जों तेने और सफाय मानु नरक या फलक जाकरे गांगे जों तेने और बुखु प्रियालि जमातियान है जों सिनेमा यां खामो जिकोन सा डोनेशन अफ फिमा यां खामो हानि बागे आं आनि खाबाय आनि व्यक्तिगत तरफ থেকে ते आनि केसियानि डाइरेक्टर तरफ থেকে पाइपलाइन हामबाय मारो अंके सिनि प्रेसिडेंट वाइस प्रेसिडेंट साबु साइथांगा एडीसी हाफांनि एम सर ते सीएम ते CM te MDC songo yak sono pholok abrong bo pipeline hambai maro kha khayo te busono o yak pholok ono buskango ngete kaisa kok semia bho ADC haphang ni montri rok bai malai boi je bukhuk juk Preyali jamatia ni bagai seng kaisa application kok sai ka boja bono sikon sam ok khone je kuno funding bono rawani engtung humai hai seng ko bong blai yakai ka mane bisingti borok kaham kheno sini response rokha mane accept khainar kha khayo bono action ajagan daki daki ne humai nai sini asam tunggu omsuknu te kubang kau robo pholok dia sini or president vice president ini executive member joto janja kisi side rokang kangte ngebono asamnu jotono hambai nero om hai kheno suno loge roi thangdi nero sing loge mang khangte sing te buskango agong manai hene kha khayo jotono hambai te khumbai khai to sini tiprasa to pa hangkai chubachu guru jogno maro ये तुम शायद तो और कैसे 2 जना न होता है सुबह का ये सारा चीज वो अब तक के सिने लाइट जीवन तो देते हैं तक लाइट में भाई अब तक ना पाइपलाइन हामबाय मारो ननो नां माने कक संनो क्वेश्चन खाय माने बागै जों थिनां जाति एंगै थांगै जों अम हायखनो जों सोया नुखुं सुदु अम हायसिमे एडुकेशन नि बागै प्रॉब्लम मै दङ एडमिशन खायमेया बय पाइमेया बा जेखौनो नि साक मैहा तांसनाय छरि हाया गलायजाक सुमै अम हायनो बुसं अलरेडी सुबानाय होनो सिद्धांत नालायजाकता इंगे भनो लोकरंनि जों सपोर्ट नांगौ लोकरंनि yak pholok jang kan ke जों पालंके सालहंजा ब्रेना के नरंनि फाम बा खांके जों obviously जों गोसोखौ गाय थांमोनाय गाहामते साम खाय खामन होने आशा खाय जतन मा माने आं खाबानि खबनि जतन मा हमबाय माया फारो आं चिनि तिप्रासा बदलनो चिनि तिप्रासा बदल गुरु बदलनो सोबा माने बिसिंते आं बेलाय बखा बतं थखा खुशी बंखा आं खानांगै आसुगराते खुशी खा ते आंनि खार खबायना आं जतननो हामबाया फारो जतननो आंनि साय अकरा साकरा आंसे सेराय खनाय फातंगु हापनां जतननो खाबाक साखना आं हामबाय माया फारो नंदरा सुबा माने दिसिंते सुबा मुसुनाय रबु सुबा मुसु तुतै सुबा माया बतंगु बुखा मुसु फानो हापनां जतननो सुबा माथों सुबा माया थों आं जतननो बाक्साखे फाइमा जा फाइबे थों फाइमा गया थों जतन आं बाक्साखेनो हामबाय माया फारो सिगां पहिलाव बेलाके हामबाय सिनि मिडिया टीम संनोबो ए जत और फाइमान जा फाइनाय सिनि तिप्रासा सुबालाइ बदलनि ओइ सिनि बुखुजुक केसियार ते सिनि एक्जिक्यूटिव मेम्बार जतनो आं आंनि खाबाय खबाय हामबाय मारो जों दिनै फाइसबायगा गामारि गामिनि बुखुजुक प्रियालिनि नुखुंग तमानि के बो नुखुं बेलाके सुक जाया नौरो केजि मिसि खलायगै मातं जावो इंगे बनि बागैनो जों मीडियानि थ्रु थेकेनो जों नुगुइ बनो जों नायगै दंमाया इंगै
जों जे सुक्तै सुयातै ख्लायगै जों खक्सा खौनै ख्लायगै खलायगै सिनि ग्रुपनि थ्र थेकेनो जों बर'नो माइरं रok kisa masa toboi rolayan hani जों सफायलायजाक ते अरो जागा सिनि सुबासु ख्लायथानिwo सिनि ADC haphangनि सिनि सार सिनि EM CK jamatia sarno belake hambai maru bobo sini o subasu grupo yak pholok mani bagui te sini borom ganang MDC James Debbarma sarno belake hambai maru bobo o grupo singno subasu khlaithaniwo yak pholok mani bagui belake hambai te sing o maike beskang agok lainai sini ADC haphango je tongnai sini MDC joto chini siam joto no जों अमाइके yak pholoknani bagui जों subasu sannai ulorogo जों अमाइ Nukhung grijaro subalainani bagui जों tei biapri selainai boni bagui jotono जों wansoma haike jotono yapri selaibenai joto subasu grupo jotono saktarei samung tanglayani bagui जोंनो joto chuba baidi जोंबो gahamke samung tang tanglaimani bagui इंके जों tabok sini je chukma joratei जों rangbo kisa to bolaijak bono जों tabok kisa yapharlainai इंके जों tabok boni bukhuk Preyali ni yago जों kisa rangbo yapharai klanglainai hinai phalajak ba जों tabok kisa bono yapharlainai asing kai tor